उइथड्र खालामना लायाबा बिनिफ्राय ओरैबायदि प्रतिबाद जागोन बेखौ बुंनाङा आरो लाख लाख ट्राइबेल स्टुडेन्टफोरा फैनो थाखाय राजि दिनै जोङो एसे प्रतिबादखौ लानानैसो जों दिनै फैदों जिहेतु बिनिख्रुइ लाख लाख हाजार हाजार बेयाव सापर्ट खालामगोन दिनैनिथ' सान नङाना जुग जुग थांगोन बर' लाइमोनफोरा बर' माहारिया बर' रायजो राजाफोरा संसार जालांबाय थागोन स' बेखौ सेथना बेथना बे बुस्थुखौ नायनांगौमोन दा बिनिखायनो जोङो उइथड्रखौ उइदिन 24 आवार्सआव हाग्रामा महिलारि सारा बोखांना लानांगौ बिनि थाखायबो जोङो मेम'रेन्डामखौ जोङो गथायदों जोबनाया जों बुंनांगोन दासिमबो जोङो गोबां दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जोंनि अलखदखौ जों मोनदांनो हादों जोंनि जे थासारि आरो जि थासारिखौ जों मोनदांदों जिहेतु मोनसे जि थासारि जोंनि गेजेराव लाबोनो नागिरदों जि 6 कमिउनिटिनो ST होनो नागिरनाय दा बेखौ जोङो नुसारदों आरो नुनायनि गेजेरजों जि आरो खोनाबाय जोङो BTC गभर्नमेन्टनिफ्राय जि हाग्रामा महिलारिया NOC हरदों दा बे बुस्थुआ जोंनि बर' हारिनि लाइमोन आरो लोगोसे ट्राइबेल लाइमोनफोरखौ मोनसे जि जांख्रिखांनायनि मोनसे समसिम लाबोदों आरो बेजोंनो लोगोसे जेरैबायदि दिनै थासारि जाबाय नोंथांमोना नुदों दा थासारिया बे खम बावसों ओरैबायदि जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनानै रेलि खालामै जोङो BTC सेक्रेटारियेटआव जोङो 2 घन्टा जिरायनो थाखाय जों फैदों प्रटेस्ट खालामनो जों फैदोंमोन नाथाय जोंनि गोसो गोरबोआ ओरैबायदि जोंहा गाबखांदों आरो जोंनिया मानो होननानै बुङोब्ला जोंनि न'खरसेनि मानसियानो जुदि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बेबायदि जुदि बर' जातिखौ जुदि फानदोंबा बर' जातिखौ जुदि बेबायदि जुदि खालामनो नागिरदोंबा लाइमोना जों माब्लाबो एगारा होननानै दिनै बाध्यता जानानै जोङो BTC सेक्रेटारियेटआव जोङो हाबनो गोनां जाबाय हाबनो गोनां जानानै जोंनि बे धरना हाबाफारि सोमावसारनाय हाबाफारि जांख्रिखांनाय हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों आरो बेनि गेजेरजों आं फोरमायदों दिनैनि दिनाव दिनै जोङो दै गरदसे जोङो लोङाखै फुंनिफ्राय सोमावसारै दिनै जोंखौ हेफाजाब होनांगोन रायजोफोरा बर' हारिनि माहारिफोरा जोंखौ हेफाजाब होनांगोन रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होनांगोन आरो बेजोंनो लोगोसे ट्राइबेल लाइमोनफोरा ट्राइबेल मानसिफोरा जोंखौ हेफाजाब होनांगोन आरो हेफाजाब होनानै जोंखौ थुलुंगा होनांगोन आरो गासैबो ओंखारबोनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे थासारिया ओरैबायदि मोनसे गिथावनायाव थांदों बेखौ जों माब्लाबो जानो होआ फरायसा हिसाबै लाइमोन हिसाबै बेनि जों बेरेखायै गसंगोनसो जों गसंगोन बेनो स्टुडेन्ट गोहोम हिसाबै बेयाव जों एसे एनै जिहेतु बुख्राय बुसिखौबो जों नुनो मोनबाय BTC सेक्रेटारियेटआव माबोरैहाय फाइनाल सल्युसना माबोरै जाना फैयो एसे एनै बुख्रुबनाया बेबायदिनो जाबाय जि बिबेक आबेग जिहेतु जोंनि स्टुडेन्टफोरनि आरो बेजोंनो लोगोसे सुबुंफोरनि जि बिबेक आबेगा जोबोद जेनेबा बायफ्लेजोबनाय मानो होननानै बुङोब्ला जों खोनाबोबाय थादों बि केबिनेटआव एप्रुभ खालामनायनि उनाव दिनै BTC गभर्नमेन्टआ NOC हरबाय ST होनायाव बादा गैया बेफोरबायदि कन्डिसना माब्लाबो पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जानो नाङामोन दिनैनि दिनाव जोंहा आसाम एसेम्ब्लियाव स्पिकार दङ मा बाथ्रा बुङो बियो केबिनेट मिनिस्टारफोर दङ मा बाथ्रा बुङो दिनै पलिटिकेल लाबालाबखौ नायबा जाया बिनिखायनो आं खावलायनो सानो ट्राइबेल माहारिफोरखौ ट्राइबेल सुबुंफोरखौ ट्राइबेल इयुथफोरखौ बर'फोरखौ जोङो नायनांगोन जोङो मेगननि नोजोरजों जों नायनांगोन दिनै जोंखौ पलिटिकेल लाबालाबनि थाखाय ओरैबायदि मोनसे गोथौ हाखराव थोनहरनो नागिरदों बेखौ जोङो माब्लाबा मान लाया आरो बिनि फिननायखौ जोङो फैगौ समफोराव जोङो होगोन बेखौ जोङो रोखा खालामदों मेम'रेन्डामा बेनो जोंनि जि आसाम गभर्नमेन्टआ जि 6 कमिउनिटिनो जि ST होनो नागिरदों बेखौ STखौ थाबैनो केन्सेलेसन खालामनांगौ थाबैनो बोखारना लानांगौ आरो बेजोंनो लोगोसे BTCनिफ्राय जि बर'नि जि गभर्नमेन्ट जि हाग्रामा महिलारिया जि सालायबाय थादों नङा होमबा आं रिसपेक्ट होयो सारखौ आरो सारखौ जोङो रिसपेक्ट होयो नाथाय सारा बेबायदि खामानिखौ आं मावनाङामोन आं सानो मानो होननानै बुङोब्ला जोंनि लाइमोनफोरा गाबखांदों जोंनि बर'फोरा गाबखांदों NOCखौ होनो गोनां मा दरखार दंमोन नङा होमबा बर' लाइमोनफोरनि फिउचारखौ नायनांगौमोन बर' जातिनि फिउचारखौ नायनांगौमोन दिनैनिथ' सान नङाना जुग जुग थांगोन बर' लाइमोनफोरा बर' माहारिया बर' रायजो राजाफोरा संसार जालांबाय थागोन स' बेखौ सेथना बेथना बे बुस्थुखौ नायनांगौमोन दा बिनिखायनो जोङो उइथड्रखौ उइदिन 24 आवार्सआव हाग्रामा महिलारि सारा बोखांना लानांगौ बिनि थाखायबो जोङो मेम'रेन्डामखौ जोङो गथायदों बेनो जोंनिया उइथड्र खालामना लायाबा बिनिफ्राय ओरैबायदि प्रतिबाद जागोन बेखौ बुंनाङा आरो लाख लाख ट्राइबेल स्टुडेन्टफोरा फैनो थाखाय राजि दिनै जोङो एसे प्रतिबादखौ लानानैसो जों दिनै फैदों जिहेतु बिनिख्रुइ लाख लाख हाजार हाजार बेयाव सापर्ट खालामगोन आं बिनि गेजेरजों आं खावलायनो सानगोन दिनै जोङो गोबां दुखु खस्थ' मोन्दों सोमावसारनायनि गेजेरजों जों आरो सोमावसारबाय थागोन नांगौबा जोङो थैनो थाखाय जोङो राजि जोङो जेबो गैया दिनै जों सोमावसारदों माबायदि सोमावसारदों नोंथांमोनाबो नुदों जोङो जिउखौनो होगोन थेवब्लाबो जों बे 6 कमिउनिटिनि ST जाहोनाय आरो NOCखौ जाहाथे थाबैनो बोखारना लायो बेखौसो आं खावलायगोन गोजोन्थों